ओइ रामोनदा माथो खालाया फैफिनबायनो औलै फैफिनबायनो ओमफ्राय मानसियालाय बहाथो बेखौनोलै आंबो फैदों होननानै खोनादोंसो मानसिखौ नुवाखै आं बहा दंथाय मानसियाबा आच्छा नोंबो नुवाखै अब्ला ओहो आंबो नुवाखैथ' अब्लालाय न'आव दं खोमा नायनानै फैनि औ जागोनथ' बिफा ओंख्रियालाय दिनैलाय मा संनो नों मा जानो लुगैदों बेखौनो संगोन आं दिनै नोंनि गोसो बायदि संलै बिमा नों संनायखौ मोनजानांगौला आंनो नों संनायखौ खिखौबाबो जागोन आं नों संनायखौ मोनजानांगौला आंनो बेनाबाथाय डायलगानो बारा डायलग नङालै आंनि सना नों जानाय लोंनायाव मुलि होनानै होबाबो जाबावगोन आं मिन्थिखाबाबो आच्छा इमान मोजां मोनो आरोना आंखौ औ मोनोथ' आरो आंनि गोसो गोरबोजों मोजां मोनो नोंखौ नोंगौ सना आंबो नोंखौ जा मोजां मोनखायो खाला आंनि खाला बान्दर नोंनि खुगाजों खाला बान्दर ओंखारबाबो बेसे मोजां खोनायो बुंनायालाय नों आंखौनो बुंखादों खाला बान्दर अब्लाबो नों बुंबाथाय आंना गोसोआसो गोजोन मोनो आं मिथिखागौ दा आं खाला बान्दर सावथाल होनबा नों मोजांसो मोनो बेनिखायनोथ' बुङो आं नोंखौ खाला बान्दर दाबा मानसियाबा न'आव दंना गैयाथाय दं खोमालै न'आवलाय बहाथो थांनो बेलाय माथो होनसै खेबसे न'आव दंना गैया ओइ खाला न'आव दंना गैयाब्रा ओइ खालाबाय आच्छा बिदिसो दे बे खाला बान्दर सावथालफोरखौ साइडआव दोनथ' नों आंखौ सना होनबाथाय बिराद मोजां मोनो आंनि गोसोआ दे नों आंखौ खेबसे सना होननानै गाबज्रिसाय नोंखौ सना होननानै गाबज्रिनांगौ औ सना होननानै खेबसे गाबज्रिसाय आंखौ जा मोजां मोनो आंनि गोसोआ आच्छा र' होनबालाय गाबज्रिनि आं ओइ खाला न'आव दंना गैयाब्रा आया खाला होननो थिनाखै आं नोंखौ सनासो होननो थिनो सना ओइ खाला न'आव दंना गैया मा नापाथि नोंनि आवाजालाय बोरै हौवानि बायदि जाखो ओइ खाला उन्दुदोंसो नामाब्रा बारायाव फै आया नोंनि आवाजा बोरै गोथैनि बायदि जाखोब्रा देनाय खेबसे गाबज्रिबावसै आंखौ ओइ खाला न'आव दंना गैया जाखो मानसियालाय आया ना आं सिमांसो नुलायबाय ओइ खाला होद फाग्ला सिमांसोमोनलै ओइ खाला न'आव दंना गैयाब्रा ओइ खाला न'आव दंना गैया जाखो मानसियालाय मा बेथ' गोथै आरो रामोनदानि आवाजसो बिसोरलाय आंखौलाय थाखुमानायखौलाय मिन्थिबाय नामाब्रा ओइ खाला न'आव दंबा बारायाव फैब्रा मिन्थियाखै होनबालाय हाजारखि गाबज्रिबाबो सेंथारालां नुजाथारा आं बिसोरजों होद रामोनदा गैया खोमालै न'आव औलै गैया खोमालै न'आव नङाबालाय दंबालाय ओंखारसिगौमोन दा बियो बेबा बहा थांखो न'आव थांफिनसै गैया बियो न'आव औलै थ' थांसै गाबज्रिबाय था नोंसोर सेंथारा आं मालाबाबो थांफिनबाय खोमालै माथो सिरि जाबाय साला मालाय इसे आराम सिमां नुनायखौसो दंस' खालामफैबाय बिसोर सानैया साला मोगथाङावथ' मोनखाला सिमाङाव मोननायखौबो मेगन सायो सालाफोरा ओरैनोबा नापाथिनि सिमां नुलायदोंमोन बिदि सिमांखौ आं नुबाय थाया दिनै नुनायावसो बिसोरबो बिदि गाबज्रिफैनांगौ जाबाय आरो ना जायालै बिसोरजोंबो साला मोसौफोरजों ओइ मैनाथि नों खालाबायखौ नुमारदोंमोन आरो नंगौना नङाब्रा थगायदोंसो नामाब्रा थगायाखैब्रा आंलाय नोंसोरखौलाय मानो थगायलाबायनोसै नुमारदोंमोन आं सयथिबो अब्लालाय माथो न'आवबो गैया बेलाय बहा थांखो बेबा आंलाय मा मिथिगौ बेबा बहा थांखो ओमफ्राय मानोथो नागिरदों नोंसोरलाय बेखौलाय खालाखौलाय जों नागिरैखौलाय नोंलाय मानो जाम्बि थयलि नोंहा नोंनि खामानिखौ मावबाय थानो हाया जोंनि खामानियावलाय मानोथो आसि होबाय थादों नोंलाय आच्छा आसिखौ आंसो होदों जाहैबाय नोंसोरसो आंनाव सोंगासिनो दं माथो डिस्टार्बनो आं नोंसोरखौ डिस्टार्ब खालामनो नामा नोंसोरसो आंखौ डिस्टार्ब खालामगासिनो दं सोंनानै आंनाव सोंबाय थानाङा बे खालानि बिसय ओरैनोबा जोंखायो आं मानसिखौ नायनो हायाखै आं खालाखौ आच्छा बिदिसो नोंजोंसो समायगोन दा खालायालाय नोंहा गुफुर बेहा गोसोम हौवा हिनजाव जानो समायखागोन एकदमबारे नांथारा आंनो बे खालाखौ आच्छा खालाखौलाय मानो रागा जोङो नोंलाय खालाजों हाबा जादोब्रा नोंसोर सानैखौ समायखागोन एकदमबारे नोंहा गुफुर बेहा गोसोम आंखौ जानला मोनला खालाजों जरायबाय थाया दे नङाबा नोंसोरखौ दा सेन्देलजोंसो सोबागोन आं नांथारा आंनो बे गोसोमजों खाला बान्दरखौ खाला बान्दर जायो नामा मानसि दा बेलाय नोंजों समायखागोन दा हाबा जादो नाङा आंनो बिदि खाला बान्दरखौ गोसोम सावथालखौ बेजों थांस्लायस्लाय नोंजोंसो थांगोन आं रामोनदा आच्छा रामोनदाजोंबा हाबा जागोन आरो ना खालाखौ नाङा अब्लालाय सानैजों जादो रामोनदाजों नोंजों
होद नोंबो मा होनोब्रा गोथैबाय जातपातनो नाङा आंनो बे लुदुर गेगेखौ आंखौ लुदुर गेसो होनबावो आंलाय लुदुर गे नङा दा नङा जागोन नोङो लुदुर गेगेनो मुफुर बायदि मोदोम लाना एम्बुस्ट्र साला लुदुरगे नङाब्रा बहाथो लुदुरगे बेलाय लादो सानैजों हाबा जालायदोब्रा नाङा आंनो बेबायदिखौ नांथारा आंनो माब्लाबाबो हे नंगौ नामा रामोनदा आंखौ एम्बुस्ट्रसो होनबावबाय आरोना नोङो रामोनदा औ नंगौथ' आरो एम्बुस्ट्रआनोखा नोङो मा नङा बेलाय नोंगौ नोङो एम्बुस्ट्र देलै दे ओरैनोसो होनदां नोंसोरखौ रावबो हाबा जालाया जंखायदोंसो आं नोंसोरखौ मा नोंसोरलाय ओरैनो जंखायनायखौ नांलायलाबायो बेनो लुदुर गेयानो नांलायग्रोयो आं नांलायदोंना नों नांलायदों हा आं नोंखौ जेबोखौनो होनबावाखैनो आंखौ मुफुर एम्बुस्ट्र होनबावबायसो दे जाबाय होद नोंसोरजों जानाय नङालै थ' थांसै रामोनदा थांनोसै आंबो नायनो बाखाबाय बे एम्बुस्ट्रनि मोखांखौ बेखेया मा होनदों बे सालाया दा सेन्देलजोंनो होमारगोनलां नाय सानसे सम बे एम्बुस्ट्रजोंनो हाबा जानांगोन नोङो आंजोंनो हाबा जानांगोन नोङो नायबाय था नोङो आं आरो नोंजों हाबा नैयावबो जाया आं नायबाय था थौदो थांसै नोंसोर दा बारासो जालायगोन नांलायनाया दुखिराम रलै माथो आंखौ मेंबाय थाबायनो हाला आं आइया दासो थाबायजेनदोंमोन माथो जोंलाय मेंबायानो आरो नोंखौ मेंबायथ' आरो ओंखामबो उखैबावबायसो आंखौ फैसा हरफादोंना हरफायाखै बसआ माबा मुभि जानो गैयालै थाइसेबो हरफायाखै मालाथो फैसा हरफेरग्रा बेलाय गावहाबा दा जागासिनो दं बेयो मैदेर बायदि साला मोसौआ आंखौ ओंखाम उखैबायमोनलै दुखिराम मा खालामबावनो दालाय माथो खालामबावनो दालाय गैयाबालाय ओजों थांबासो मोनजासिगोन आं हले दाख्लैनि बायदि फैसा खावालै दाख्लै थिगसे होजाखादों मोदोमानो दाबो सागाया आंना ओमफ्राय दुखिराम नोंखौ ओंखाम उखैयाखै आरो उखैनायालाय आंखौबो उखैदोंलै सुखिराम मा खालामनो उफाय गैया दा फैसा थाइसेबो गैया होजों थांबासो मोनजागोन जों दे बसनाव कल खालामनानै गुगोल पे खालामथिनलै आंखौ ओंखाम उखैथारबाय गुगोल पे एकाउन्टाव फैसा दंजायोना गैया बेबा र' आं सोंहरनि साला दिनै एकसो जाना लाखानोसैलां बिसोर सानै गैयियावनो बिसोर सानै थाबाथाय मोजाङै मोनजाया साला गासिबो बुस्थुफोरखौनो रानजोबनांगौ बिनिखायनो बिसोर सानै गैयियावनो दिनै थिगसे जाना लाखानोसै आं बे 3 केजि दाउ बयलारखौथ' दिनै हारसिं जाजोबखागोन आं साला बिसोर सानै थाबाथाय 3 केजि 5 केजिबाबो एसेल' मोनजायो बिनिखायनो दिनै बिसोर सानै गैयियावनो हख्लायजोबगोन आं हारसिं 3 केजिखौ हख्लायजेननोसैलां साला सोरथो फन हरलायखोब्रा जानोसैयावसो डिस्टार्बनो हेलौ मा जाखो आंनि मानि थिखथिखाफोर सिख्लाखौ थिखांनो हाबायना गोख्रै दिखांनानै नैबे न'आव लाबोखादो नङाबा दा पुलिसफोर लोगो मोननांगौआ दिगदार जागोन खोथाया बिनिखायनो गोख्रै लाबोखादो नङालै बस थिखांथ'वाखै दाबो मोनाखैनो सिख्लाखौ नै सुखिरामा ओंखाम उखैथारबायनो फैसाफोर दंबा गुगोल पे खालामनानै हर मा गुगोल पे आंनावलाय एकाउन्टावलाय बहा फैसा दंब्रा थाइसे फैसा गैया आंनि एकाउन्टाव आंलाय बहानिफ्राय हरनो चेक खालामनायब्रा एकाउन्टाव थाइबा थाइनै थानो हागौ बेखौनो हर थाइसेबो गैया खोमालै र' अब्लाबो नायनि आं दे गोख्रै नायलाय नै सासे ओंखाम उखैनाय जालायलांला दे गोख्रै नायलाय नै सासे ओंखाम उखैनाय जालायलांला नायदोंना नायाखै दंना गैया दं माथो आंनि एकाउन्टाव फैसा एसे बुरजायैनो दं आंनि एकाउन्टाव फैसाया मा फैसाया बुरजायैनो दं नामा एकाउन्टावलाय मा बसनि एकाउन्टाव बुरजा फैसा दं अब्लालाय 500सो बिहरदोब्रा ओंखाम जालांखानोसै सानैजों स्रायनो ओंखाम जालांखानोसै 500सो बिहरखा बुरजायैनो दंबालाय बस 500सो हरखादोब्रा ओंखाम जालांखानोसै सिख्ला थिखांनो बोलो खालामलांखानोसै ओंखाम जाना होद जाम्बाफोर 500 गाहाम गैया 8 थाखाल' दं आंनि एकाउन्टाव मा 8 थाखाल' दं मा 8 थाखाल' दं गैखालालाय आं दिनै ओंखाम उखैनानै थैलांखासिगोन औ 8 थाखाल' दं दा माखौ दंब्लालाय एकाउन्टावलाय बुरजा फैसा दंमोननाय 8 थाखाल'खौलाय गावहानो थाइफा थाइनैसो दंना गैया नायनो थिनबाय आंनि एकाउन्टाव थाइफा थाइनैसोनिलाय बुहुत बुरजासिन दं माथो आंनि एकाउन्टावलाय 8 थाखा गाहाम दं मोसौ साला मुरख दोन फना दोन साला मोसौ आइया आंहालाय मा दाय जालायखो दालाय गावहानो थाइफा थाइनै नायनो थिनबाय थाइफा थाइनैनिलाय बुहुत बुरजासिन दं माथो आंनि एकाउन्टावलाय 8 थाखा गाहाम दं मोसौ साला नोंखौ दा गुदियाव मोनबा होगौसोमोन आं बसबाबो दोन फना साला आइया बिसिनाबाथाय बसखौनो रायनोल' ओमफ्राय बे 8 थाखाखौलाय हरनांगौना हरनाङा बे नोंनि 8 थाखा ल'खौलाय जोंलाय मा खालामनांगौ हा बे नोंनि 8 थाखाखौ नोंनि खिथुआवनो सोनानै ला नोङो साला मोसौ बिहरदो बे 8 थाखाखौनो आं मिमिफोर चक्लेटफोर जालाबायनोसै होद मा मोजां रायलायब्रा नोंलाय हरदा बे 8 थाखाया गुगोल पे खालामनानै साला मोसौ
सेस जागासिनोलां दिनै ओंखाम उखैनानै मा मोनजाबावगोन आंलाय दालाय दोन साला मोसौ होद साला बिसोरनि थाखायनो आंनो जाग्रायासो गुसु जाजोबलाय लांसिगोन बे 8 थाखाखौ हरनानै गोख्रै जाजोबनांसिगोन नङाबा बिसोर फैफिनबा बेखौबो रानबावनांगोनसो